बेसेबांखिनिखौनो लामाया लोंजोब्बाय नैथिंबो लादों आङो गलि जानो गिहांदों ओमफ्राय स्पिडसो खारदों आरो दैयाबो इथिं दै बारदों गाइस जोङो दै बारदों लोगो दै बारदों जोङो दै बारदों ओइ गामिनि खिनियानो हायफ्रामजोबदोंदां जेता अयनाय नुफेराखैनो हेन गुग्रुबना होस्राबा दलहा ओरैनोबा माथिंबा खुरखावबायनो सोनाबहा गालिया गुरुङा होथेनाय जादोंना नै लोमदों दुखान होआखैना नोंस्रा होनो दिनै नांगौमोन दा नेपालफोराबो नायना हायखांबाय ना हनो अयनाय लिदा Bye. Biarlah mas style ni siapa lah? Oh ini lah. Gerah. Oh saatnya kagib jalan bedang. देग्लाय माइया माहाय लेट जानो हागौ गायनाया न' मानसिफोरा साथाया जिखानायसो बर'सो नुनायफोरसो बिबा नायना होजोबबाय नोंसोरो ओइ रौ रौ गाबलायलायदों गलाव गोलैनाया सोरगिदिं दै देरनाय नायनो हायग्राफोरनि साइकेल बेफोरो साइकेल बाइक गारि इयावबो देरदों आरो इब्रिया कारेन्ट हांफिनबाय ना मानो नेपालियाव जोंनाय नुदों आं कारेन्ट मोनफैबाय जोङो हायै हायै जि जायगाखौ नायनो हायनायमोन बे जायगाखौ दासो मोनफैदों Mana?
นี่เขาเป็นอะไรเข้าไปเนอะจะชิงลาหัวน้ำเด็ดเข้าไปเด็ดเข้าไปอ้าวดิฉันกับให้ไปทัดฮัซาร์ลีดาบัดที่ให้ทิ้งอ่ะฮะtahun iniมันberapaกูชัวลืมไปนะไอจินคนเอ้ยมาเท่าเรียบไปสิไปขนาดเนี้ยก็อะไรกูรู้ไหมกันพระโดนลงงานกูกับไปเนอะดูมันเนี่ยดูลงงานก็ดันบนในห้างในเสือหักขึ้นในกูกับไปข้างในayo hazar speak ขัดเดิมด้วยอ่ะไอ้ก็ให้จินทางนั้นเนี่ยก็ให้จินทางนั้นไล่ละไอ้ก็ให้จินทางนั้นเนี่ยเน็ตเข้าไว้วิคืนไหนนะให้เลสเติงมันใช่ไหมล่ะอีชิงกันเราบาราบุยดึงนั่งนอนปุ๊ดดิอ่ะชิงบาราให้เด้ออุทิศรู้อ่ะএই তো খুঁটা পানি যে পাই আছে বেশি কোনখিনি এইটো এইটো আমার খগেনদার তো ভয় নাই জানাই নাই Ma Bukar zaken deh Aro ya pangting laut nerang Doya yo huti ne kay yo luda khat bere Iku munci igar bau nanggumun Munci igar bau nanggumun Hayo cinganggo Munci igar bau nanggumun Bonainya jayaसे seri engineer mun beba Gia kida Siri langbai thado जों हायनो हायफिनि जाबा ओमफ्राय बारा जिङाव थानाङा मा गारि भारा होनानै हाद दाहब नाङा गोलैलांगोन Logo pala mo. Ay, Simpson, bakit lagi siya? Kasi huli, tulong ko ni Gezer ni panalang sa pamana. Oh. Wag, Gezer magkano nga, sangay yung 이칭 바라 부이도 미스 마바 산자 하글라 Ay, Simpson, ay, Simpson,
ओइथिं थाङासै दलङा इथिं हलासो बनायनाया जाथाराखैना इथिं दै थालायलायदों गुलुंहां हांसो दलं बनायनायानो इथिंनि दैखौ नाहरलाय खर' मिथिंजोबो इथिंखौ माबासो बोहैबाय गुसेबबा ओंखायनो गथा जादों ए साइजसो बोहैबाय दैयानो ओरैहायलाय ओरै थांलाय गिदिंदों माबादों आरो दैया नै इसोरो ओइनियानो नायफैलायदों ओइथिंनि राङामाखानि इसोरो माथावरि बायबाय हनै अखायाबो गारबायबा बाहाय आइथिं बारस'ग्रायानो जबाय माथो न' दा दुइटासो नेलायदों अखाया होख्लायसै आरो दा आइफोर लोमजोबनाय दां हनै मोनावसो लोमनाय इयो मोनाव गैयामोननो फुङावसो मोननो मालाय फुंद्रायावबो बारा गैयानो बेखौनो बारनाङोमोन दलं गैयियाव नबारनि दलं गैयियाव बेखौनो बारनाङोमोन बारा गोजानाव थांनो होआखै दलं मोननासो एसे गावदोंसै नमारगौ जादों नमारगौ होनो हायो दलङा इनिया माहाय जासाबाय बनायनाय इखिनिनिया ओइनिया खायलें जाबाय इथिं बारा गैया दैयाना ओइथिंना बोरै थांजाबदों रे इयो गुरुङा मोनसे मोनसे नांगौमोन रे इथिं मोनसे इथिं मोनसे फेफेन रे मानु मानि गिरु गिरु ओइ सटजागोन हनै तार दोङो गैया दा हायबाय 28%ल'सो हा खिथुआ सिजोब्बाय सिमेन्टआ मोनामदों बियो ओइ माइबा फ्र फ्र गाबदों ओइ खारदों जोंलाय न'आव थांफिननोसै दै रानजासिम थाबाय जोङो लैलायगोनदां जि दोलो दोलो हायखादों आरो दंबावोसो हनै दलङाव हायदों जोब्बाय लाखांबाय आङो हनै दासो हायसोदों इसोरबो अखायानो गारनोनो रोंला पानी पानी हो गई रे आमरा गाँव लैदो ओइ न'ना सेन्देलाखौ दै बारगोनबा सेन्देलाखौ सोर सोबखो
Iya gulina ya. Ikon tunlah nih kan ada wah. Lah kasihnya. Này có thở ra. Berat sikit sopung nagalang dan menam sedang. Apa? Nai bay. Nai dia ranjup sih kan. Ada yang mau berkenaan juga. Ani naik kapan? Bukan hoise sob, bukan. Itia hea hise. Ini lagi. Dolongnya na, bukar bay kurise pani logot. মোবাইলে উঠে আসে না Bukara li, bukara. Đây bạn đứng. Ro, đây bạn đứng. Biar nasi juga behang karena gua. An thủy sĩ dây à? Gua thủy sao? Đây là mà chỉ sai này này là. Xin đi lần giúp mày đang. Xin này tên này thằng ôn thà cô đứng dạo. Tụi bên ăn xí lên đấy vậy. Haban beda. Aram mun lele den dadi ganun ne kha. Bukar gemun. Oh, này chị. Đi bathroom. Bella. Phang khai xưa. Das hai nusra sang anai na hai kembai. Pinare surlap surcasa zubai. Buka lain hai dulu. Siapa? Video lah bodoh. Zuk. Đi của bạn là hay người thu. Này nữa bạn này nè ha. Par apa par deh? Par ini. Gari anak kukrup kapam juga mbak. Naik kapal hutan itu. Ay, kebar kita mana hon? Kayak gitu, nah ya. Dolong ke bạn này nè, này rồi. Mana